हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ'हाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबावबाय दे दान्दिसे ब्लग लाबोलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना अनसायगोन होननानै ना लोगोफोर नायलांबाय थादो तिनालि बाजारावहाय दान्दिसे बेरायफैबाय लोगोफोर तिनालि बाजारनि भिउ बियो ओरै जाहैबाय नै हांसो सावगासिनो दंहाय बयलार हांसो लकेल दाउ अमा ना बाजार ना बेयाव गासिखौबो नुजोबो एकदम थोलाया लोगोफोर एकदम अमायानो सानसेयावहाय 15 थाखा गाहाम एकदम सिथारखायो हाथाय दिन आरोना एकदम लारि अमा जे एकदम गैला जोबजोबबावबाय लोगोफोर अमायानो जोबजोबबावबाय खायफाना दं आरो एसे एकदम फुङावनो जोबजोबखायो अमाया अमा बेदर जानोब्ला तिनालि बाजार खालि अमा बेदर जानोब्ला फुङाव फैखानांगौ नङाबा मोना लोगोफोर दा आं ओंखारलांसै गुबुन फारसे ओंखारलांसै आरो ना बाजारा बेयावनो आरो ना बायनो गोसो बेयाव मोनजोबगोन आरो एकदम लोगोफोर नायलांबाय थादो आङो थांसिगोन आरोना भाराबो बोहैदोंमोन लोगोफोर भारा टट' भारा बोहैदोंमोन माने बे जाहैबाय माजपारा लोगोफोर माजपारानि भिउ बेयो बाजार लोगोफोर आं फिन फैलायबाय मेडिकेल कलेज ना लोगोफोर मेडिकेल कलेजनि भिउखौ नायदोलाय एसे लोगोफोर ना मेडिकेल कलेजआ बुहुत मोजां जाबायलै बुहुत साब सिखोन आरोना आं भारासो बोगासिनो लोगोफोर भारा बोफैदों आङो सम सोलायबाय थानांगौ ना मावनायफोरखौहाय आं भारा बोगासिनो आरो ना दिनैनि ब्लगा बेफोरनोसै आरोना मेडिकेल कलेज फैफिनबावबाय आरो मेडिकेल कलेजाव लोगोफोर ना मेडिकेल कलेजाव बेरायफैलायबाय दिनैबो आरो मानसिफोर लाबोदों आरोना आइ एम टट' ड्राइभार मोजां जाबाय मेडिकेल कलेजआ बेनो मोजां मोनदां वाव लोगोफोर नोंथांफ्रा नायनांगोन आरोना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मा होनो देबरगावनि बेसागावआवहाय बे आरोना मेडिकेल कलेजआ बिराद मोजां जाबाय बिराद मोजां स्टेन्डार्ड जाबाय आरोना बिराद मोजां जादों बेयाव लुफैनानै डाइरेक्ट मेडिकेल कलेज बेनिफ्राय सिभिल हस्पिटाल बेनिफ्राय डाइरेक्ट केन्सार हस्पिटालबो दं आरो स' मोजां जाबाय नार्सिं हमाबो थांगोन दां बेयाव नार्स गोजामोनलै नार्स गोजा नार्स सिख्लाफोर ज' फैदों आयौ नार्सिं सिख्लाफ्रा ज' नार्सिं सिख्लाफोरखौ नायसै र'
नार्सिं सिख्लाफोर लोगोफोर नार्सिं सिख्लाफोर खेबनि बिसोर बास लाना फैलायो स्पेसियेल बास आल्ट्रा लाइबावसो बासाबो ज' ज' होलांबाय मोजांलै लोगोफोर साहस मोनलाय लाङा भिडिअ बानायनो लोगोफोर दा नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरो ना साहस खालामनो थाखाय भिडिअ बानायनो साहस खालामनो थाखाय नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि अननाय मोनोब्ला भिडिअखौ बानायबाय थानो हागोन आरो ना दा एक आसुसु जायो भिडिअ बानायनो थाखाय दा नोंथांमोननि सापर्टजोंहाय भिडिअखौ बानायनो हागोन आरो नोंथांमोना एसेबां सापर्ट खालामगोन एसेबां मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो हागोन आरो ना एसेनोसै नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि बोर नोंथांमोननि आशिर्बाद नोंथांमोननि सापर्टखौहाय फुललि मोनगोन होननानै आसा खालामो आरोना हाबहैबाय माबाफोरा नार्स बिसोरो गोदान नार्स ट्रेनिं लाग्रा खोमालै खानायानो जाथिजोबसै लोगोफोर जाथिजोबबाय आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय आरो अननाय खुलुमनाय जासिनाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय सि इउ नेक्स्ट भिडिअ